जों 2012 अक्ट'बर मासनि 21-22 जोंनो जे डेट खालामगै काइटर दागि मानि तैयै जों पान्दानो जेंगै फैलायमानि पान्दानो जों जेंगै फैमानि पान्दानो जों जेंमानि अब बाइबेल दंगो नरक बाइबेल नायदि अब बाइबेल दंगो ककथाइरो नि केवो हाइसें पान्थर तंफ्रु इजराइल रिनि ताम्बु तन्मानो मध्य खलायै नखा साल जायनि बागै तेरनो खलाय लायु अब अक्ट'बर तालनि बिसिंगो खलायु नै अरस सैजाब दंगो जोंनो 2012 सिमि जे काइटर जोंनो पान्दानो दागिबै जों खलायमानि पान्दानि ककथाइरो बाइबेल फट' दंगो जोंनोबो अक्ट'बर खायरो बाइबेल फट'बो अक्ट'बरनि बिसिंगो खलायरो नै जों इजराइल मानखा आमनि बागै जों 21-22 जे 72 घन्टा फास्टिं दंमोनि अब बाइबेल दंगो ताइ काइसा जोंनो हाया कथा ताइ काइसा जोंनो बयनिखे मथासि नंनिखे हायासि नै जे साइ कलांमानि हाया कथानि कक बाइबेल दंगो फनंजांमा चांतानि आदनि 3 रानसांनि दुगल दैजा ते खरबजा सवारि फायै हाया बुसकांगो बासा फाइका ब काइटनि बेबा बरर सुरि सानथानि थानजाके सुरि सानथानि बाक्सा बुसकांगो खामै हायानो सात्राय सकना बागै सात्राय गोबां मा रफायजांखा काइटनि बरर सुरि सानमानि दैयै सात्राय गोबां मानि हकु सवारिनि याकनि काइटनि आरज हगैक्या आफ्रु सवारि दुगल नावै हायानि हर नावै साफुं सुफुङै आबनो हावो खिकलाय रहरका हायके फिरां हखा गुरुंखा नखा फिलिका ते बांला हायके नै जों मान नायदि जोंनो जे हाया कलांमानि काइटर अमंके 2006 अर हाया हायावो नों सालावाइसा मनबाति फोनांगै सात्राय सगै नों खुलुमै पान्दा खायतंगै नै काइटर दागि कलांमानि अब बाइबेल दंगो बर रखंके बाइबेल बै मिलिया बाइबेल करै रखनै वान सबलायो किन्तु बाइबेल दंगो अकबो बाइबेल दंगो जिसु ख्रिस्ट आसायफ्रु सालकाबायनि पन्दिब्र जिसुनो बमुतिखे लामछ जों बाइबेल दंगो मर बेलांते सात्राय मतम सगै जिसुनो रामसाकनि हेलेरुयै जिसुनो लामछगो नै जे बाइबेल दंमोन आ बाइबेल ने कक खायकेनो
जों ताबो जोंनि हाया कथानो जों मानियै पालायै जों मा दंगौ ताइ कायसा सामुंनि तिननि सामुंनि तिननि 21 22 तेइस सामुंनि तिननि 22 तेइस बाइस तेइसआवबो कायसा दङ मुसि हायिनि साका नरकनि कायतर सुब्राय आनो रहरमा हायनो नरकनो तियारि खरकजा रहरनो ब नरकनि बरफनि बिसिङाव ओंनाय ब सामानि जतक नरक मा खानाथाय गलायो 10 नाम्बार आदियारि सामानो खोनाया ओंनाय बर' कायतनि बर'बाय सकागै सकम जानाय नै जों मर मानखा 22 तेइस जों सामुंनि तिननि 22 तेइस जोंनो कायतर मुसि जे बाइबेलाव सैखालांमोन आनु जंमानि हायनो दियारि नरकनो ब खरकसा संनाय आबो नरकनि बरफनि बिसिङावनो ओंनाय नरकनि आदियारिनि कखनाया के नरक कायतनि बरफबाय सकागै सकम जानाय नै जोंनो सैखालाङो प्रत्येक मलनो कायतर अमाहायके जंगु खरकसा मुसिनि मल मुसिनो संखा मुसिनो कायतनि कक रखा कायतनि कक कथां रखा नवानि मल नवानो संखा नवानो बिनि कक कथांबाय रं तां रखा जिसुनि मल जिसुनो संगै रहका जिसुनो हाया कथा रखा आफ्रो थासदै हाथाय नैनाय जों आफ्रो रगब जों मान के ताबुनि अमलब जिनि दखना फियगना बागै ताङै कायतर संयांनाय ताङै कायतर संफैयांनाय निसयनो कायतर संफैनाय निसयनो कायतर संनाय निसयनो कायतर खालायनाय अमलब जिनि फियगना बागै जिनि दियारि संजाबनाय जिनि दियारि संजाबनाय आमनि बागै बाइबेल बेबाद न दङ बर' रखे 1 सब्लायो बाइबेल ककरै बाइबेल ककरै हनै बर' राव 1 सब्लायो